गोबाव दिननि उनाव दिनैसो नै दारागाव नोंथांमोननिसिम नुजाफैलायबाय ओमफ्राय आं बेरायाखैमोन गोबाव दिनैसो बेरायनो माने चान्स मोन्दों आरो ना दिनैसो बेरायदों ओमफ्राय नै दिनै डाइरेक्ट दारागाव फैबाय नोंथांमोना नायनो हागोन पुरा इन्जय दिनै पुरा चिल बानायगोन। स' नोंथांमोना जुदि जोंनि बाक्सानिफ्राय बाहेरनिफ्राय नायदोंबा नोंथांमोननि थाखाय मोनसे बेरायनो थाखाय मोनसे मोजां जायगा स' नोंथांमोना बेयाव नायफैनो हायो नायफैनो माने बेरायफैनो हायो दुगैफैनो हायो मोजां बेहाय लकेल सुइमिं पुल दं स' नोंथां
ओरैनो नोंथांमोननि सिगाङाव आं गोबां समनि उनाव दिनैसो ओंखारफैनो हादों जाहोना जाबाय आं गोबां सम बेरायाखैमोन बोसोरसे जाबायमोन आं बोसोरसे भिडिअ होआखैमोन स' दिनैसो माने होनो एसे जस मोनदों पुरा G900नि रिएक्सन भिडिअबो नोंथांमोना नुबाय जानांगौ सिगाङावनो आं सिगाङावनो होगोन बे क्लिपखौ पुरा बे ओमफ्राय बे G900 राइडारनि डिसक्रिपसनाव बेनि लिंकखौ होगोन नोंथांमोना थांनानै नायनो ना जुदि नोंथांमोना सुपार बाइकनि एसे इन्टारेस्टेड स' गाइस दिनै माने जोंना फैनाया एसे लेट जादों ओमफ्राय 4ता जाबाय 4तानि सिगां जों बेनिफ्राय थांनांगौ आरोना बयबो ओमफ्राय 4ता जासिगोन दा 2 मिनिटसोल' बाखि दंबावो नोंथांमोना फैबाबो माने 4तानि सिगां थांफिननो नाजा आरो माने ओजों हरै बर्डार जायोथ' बेखिनजाय भुटान गोलैयो बेखिनजाय इन्डिया गोलैयो बेनि थाखायनो माने एसे स्ट्रिक्ट जायो इयाव नोंथांमोना फैबाबो जेन 4तानि सिगां थांफिननो नाजायो आरो